Hello everyone. बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायनानै लाबाय जाय नोंथांमोना इसोरनि बाथ्राखौ खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोना नायलांनो हागोन। बे समाव आं इसोरनि बाथ्राखौ लाबोनो सानदों गावखौ इसोरनियाव दोननाय आरो संसारनि बाथ्रानिफ्राय गोजानाव दोननायनि बिषय। बे समाव आङो बाइबेल सिरि फरायनो सानदों। कलसियानि 3 आयदा 1 आरो 2 सिरिखौ जों नायगोन। बेयाव बुंदों इसोरनि बाथ्राया नोंसोरो थैनायनिफ्राय ख्रिस्ट'जों लोगोसे बोखांफिनजाबायब्ला जेरै ख्रिस्ट'आ इसोरनि आगदाथिं गावनि सिंहासनाव जनानै दङ बे सोरगोआव इसोरनि नोंसोरनो दोनखानाय गेदेर धोनखौ हामलायदो। बे संसारनि बाथ्राफोराव गोसो होआलाबानो सोरगोनि बाथ्राफोराव गोसो होदो। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर इसोरनि बाथ्राया जोंनो बेखौनो फोरोंदों। बे संसारनि बाथ्राफोराव गोसो होआलाबासिनो इसोरनि बाथ्रायावहाय गोसो होनो थाखाय जोंनो बाइबेला मिथिहोदों। बे संसारनि बाथ्रायाव गोसो होनाया माखौथो बुङो? संसारनि बाथ्रा होनोब्ला जों माखौ बुजियो? जेराव खोमसिजों सासन खालामजानाय, पापजों सासन खालामजानाय, जायनि जिबनावहाय लुबैनाय सेल्फिसफोर दङ, जायनाव रांनि लुबैनायफोर दं। जों आथिखालाव खोनानो मोन्दों गोबां रांजों सुबुंफ्रा गोग्लैदों। रांनि थाखाय ओरै गावखौ फाननानै लादों। गावनि दाम गोसा बेसेन गासैनो जिबनखौ फाननानै लादों। जायफ्रा दिनैहाय गोग्गानायजों बुंफबनाय, जायनो दिनैहाय पावारनि लभ आरो गावनि पजिशनखौ लानानै गोग्गानायफोर दङ। जायफ्रा दिनै नंगौखौ नङैखौ नंगौ सावरायनाय, जेरावहाय पापा जायगा मोनो, जेरावहाय जिउनि लुखांजानाय जेबो गैया, आत्मानि लुखांजानाय जेबो गैया। बे गासैबो जाहैबाय संसारनि बाथ्रा, जेराव पापाहाय सासन खालामो। बे गासै बाथ्राफोरनिफ्राय जोंखौ गोजानाव थानो होदों इसोरनि बाथ्रायाहाय। जोंनो बेखौ फोरोंदों जिसु ख्रिस्ट'आहाय। आरो सोरगोनि बाथ्रा फारसे जोंखौ गोसो होनो थाखाय जोंनो बाइबेला फोरोंदों। सोरगोनि बाथ्रा माने इसोरनि बाथ्रा, जेरावहाय इसोरनि रायजोनि फारसे साननाय, ध्यान होनाय, बेयावहाय नांथाबनाय, गावखौ ख्रिस्ट'नियाव दोननाय, बिनि अननायाव दोननाय, गावखौ गोथार लाखिनाय, इसोरा माजों हामजायो बेयावहाय जोङो थानाय, बिनि हामजानाय बायदि थाबायनाय, गावखौ ख्रिस्ट'नियाव लुखांनाय आरो इसोरनि थांखिया जोंनि जिबनाव, जोंनि न'खराव, जोंनि मण्डलियाव मा, बे गासैबोआवहाय थाबायनाय। जोङो सोरगोनि बान्था फारसे गोसो होनाय आरो ख्रिस्ट'नियाव जोङो सोर, गावनि सिनायथिखौ जोङो ख्रिस्ट'नियाव मिथिनानै लानाय। बे गासै सोरगोनि बाथ्रा बा इसोरनि बाथ्रायावहाय जोंखौ गोसो होनो थाखाय बाइबेला फोरोंदों। ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जोङो फरायनो मोनो 2 करिन्थियानि 9:25 गेलेग्राफ्रा आद्रि जानानै थांगोन बान्थानि थाखायनो गोराथारि हुदाफोरखौ फालिनानै होसोयो, नाथाय जों माब्लाबाबो आद्रि जानो रोङै बान्थाखौसो मोननो होसोयो। बेयावहाय इसोरनि बाथ्राया जोंनो मिथिहोदों जे गेलेग्राफ्रा, जों मिथिगौ स्पर्ट्समेनफोर, उदाहरन हिसाबै जोङो नायदो अलिम्पिकनि प्लेयार्सफोरखौ नायदो, बा अलिम्पिकनि गल्ड मेडेलिस्टफोरखौ नायदो, बा मेडेलिस्टफोरखौ नायदो। बिसोरो बे संसारनि बे मेडेलखौ मोननो थाखाय, टाइटेलखौ मोननो थाखाय गावसोरखौ बेसे डिसिप्लिनाव दोनो, गावसोरनि ब्रेनखौ बिसोर बेसे डिसिप्लिनाव दोनो, गावसोरनि साननाय, गावसोरनि हल मोदोम गासैखौबो बिसोर ट्रेनिं होयो, सान हर बिसोर ध्यान खालामो, बिसोर गावसोरखौ डिसिप्लिनाव होयो। जे बान्थाया अराय समनि थाखायबो नङा, जे बान्थाया मोनसे समाव जोबनानै थांगोन। बे बान्थानि थाखाय बिसोरो एसेग्राबखिनि गावसोरखौहाय डिसिप्लिनाव दोनो। अब्ला जों जोबनो रोङै बान्था, अराय समनि गोथां जिबन जे इसोरा जोंनो होनो फैदों जिसु ख्रिस्ट'आ, बे बान्थाखौ मोननो थांनायावहाय जों बेसे गावखौ डिसिप्लिन खालामनांगोन, गावनि मेगनखौ जों डिसिप्लिन खालामनांगोन, गावनि साननायखौ, गावनि गासै सभाब चरित्रखौ जोङो इसोरनि रावनि फारसे जों डिसिप्लिनाव दोननो नांगोन। 2 तिमथिनि 4:8 बेखौनो बुंबावदों, मावनो सर' खालामनाया देहानि थाखाय मोजां, नाथाय जिउनि होसोनाया जेथिंनिफ्रायबो मोनदेरनाय दङ, मानोना दानि आरो उननि गोथांखौ बेयावनो मोनो। प्रेज द लर्ड। नायदो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, मावनो सर' खालामनाय फिजिकेल एक्सारसाइसजों जेब्ला इंलिश ट्रेन्सलेसनाव थाङो बेयाव बुंदों फिजिकेल एक्सारसाइसआ देहानि थाखाय मोजां। आरो जों मिथिगौ जायफ्रा स्पर्ट्स पार्सन बा जायफ्रा एक्सारसाइस खालामो बिसोरनि देहाफ्रा राफोद जायो, बेमारफ्रा बिसोरनावहाय इजिलि माने गोरलैयै बिसोरनावहाय नाख्रेबनो हाया, बिसोरनि देहाफ्रा गोख्रों जायो। बेबायदिनो बाइबेला बुंदों मावनो सर' खालामनाय दा फिजिकेल एक्सारसाइसआ मानसिनि देहानि थाखाय मोजां, नाथाय स्पिरिचुवेल एक्सारसाइसखौ होननानै बुंदों बे गासैबो आरो मोनफ्रोमबो बिषयावहाय मुलाम्फा दङ होननानै बुंदों। बे गासै बिथिङावहाय जोंखौ मुलाम्फा होयो, जोंनो प्रफिट होयो होननानै बुंदों, आरो गासै बिथिङावहाय बे मोजां होननानै बुंदों। दा नायदो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर, जोङो गावखौ गोग्गो खालामनो थाखाय जिउआवहाय बेसे जोङो डिसिप्लिनाव लाखिनो नांगौ। आर'जआव, फास्टिंआव, इसोरखौ सिबिनाय खुलुमनायाव, बिनि बाथ्राखौ फरायनाय रोंनायाव आरो बे बाथ्रायाव थाबायनायावहाय जों जेब्ला गावखौ राफुंसार खालामगोन, गावखौ डिसिप्लिनाव दोनगोन, अब्ला
इसोरनि बाथ्राया बुंदों जों गासैयावबो देरहानायखौ मोननो हागोन होननानै इब्रायारिनि 4:12 बुंदों इसोरनि बाथ्राया गोथां बियो मावख्रुबग्रा बे फारनै दाहारनि थुंग्रिनिफ्रायबो गोबौसिन होननानै बुंदों हा आरो अख्रांखौ इसोरा गावनि बाथ्राजों सृष्टि खालामदों बे गासैबो नुनाय नुयै फानिफोरखौनो बे सृष्टि खालामदों इसोरनि बाथ्रायाव बेबायदि बोलो दं जेबो गैयैनिफ्राय गासैखौबो सृष्टि खालामनो हानाय बोलो दङ बिनिखायनो जोंनि फोथायनाया जोंनि गासै नांथाबनाया इसोरनि बाथ्रायाव थानो नांगोन बेनि बाथ्रायाव जों ध्यान खालामनो नांगोन जोंनि अबस्थाया जेखि जाया मानो जानो हागौ नोंथांमोननि जिबनाव सोरनावबाहाय बेमार दं न'खरनि प्रब्लेम दं रां रुफानि गोबां समस्याफोर दङ नाथाय बे गासैयावबो जोंखौ सख'गोना बिनिफ्राय देरहाहोगोना इसोरनि बाथ्रायासो बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जायफोर इसोरनि बाथ्रायाव ध्यान होयो बिसोर गासैनो दावहायावहाय देरहासार जायो आत्मिकनि दावहायावहाय बे संसाराव जेसेबांखिनि थांनानै थानांगौ बे गासै मोनफ्रोमबो एरियास अफ देयार लाइफ्स गावसोरनि मोनफ्रोमबो बिथिङावहाय बिसोरो देरहानो हायो जसुवानि 1:8 इसोरा जसुवाखौ होनदों नोङो लागारबो बे आयेननि बिजाबखौ फरायफ्लायदो मानिदो आरो सान हर ध्यान खालाम अब्ला गासै खामानिफ्राव उन्नति जागोन आरो देरहाफ्लायगोन नायदो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोरजों जेब्ला जसुवानि जिबनखौ नायो बिनि दैदेननायखौ नायो जेब्ला बिनि गासैनो जोङो जसुवानि बिजाबाव जों नायलांगोन अब्ला जों नुनो मोनगोन बे गासै बिषयावहाय थारैनो इसोरनि बाथ्रायाव ध्यान गावखौ दोननायखाय बे गासै बिषयाव देरहानो हादों बिनि दैदेननायाहाय मोनफ्रोमावबो साक्सेसफुल जादों आरो बेबायदिनो जोङो जसुवानि 10:11-12 सिरियाव जों जेब्ला नायो जों नुनो मोनो जसुवाया जेब्ला इसोरनि बोसोनखौ मोनदों बियो बे इसोरनि थिननायखौ रेभेलेशनखौ बियो मोनदों इसोरनि बाथ्रायाव बेबायदि ध्यान होनानै थादों आरो बेबायदि ध्यान होदों जसुवाहाय बे जेब्ला आमरियाफोरजों बे दावहा नांदोंमोन अब्ला बे समाव बे सानखौबो अखाफोरखौबो बे हुकुम होनो हादों आरो इसोरा बेनि बाथ्राखौ मान होदों अखाफोराबो मोनसे जायगायावनो थादों आरो सानाबो मोनसे जायगायावनो गोबाव सम दावहा जोबजासिम बेबायदि थादों ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर इसोरा बेबायदि मानसिफोरखौ मान होयो जायहा बेनि बाथ्राजों थाबायो नाथाय गोबांथार समावहाय जों इसोरनि आशीर्बादखौ खोमानानै लायो इसोरनि बाथ्राखौ मान होनो रोङैनि थाखाय बिनि बाथ्रायाव ध्यान होनो होयैनि थाखाय आरो समनि गेजेराव जों गावनि बोसोनखौसो खोनासङो गावनि साननायखौ खोनासङो गावनि गोसोनि बाथ्राखौ खोनासङो आरो इसोरनि आशीर्बादखौ जों खोमानानै लायो मानोना बाइबेला बुंदों मानसिनि गोसोआनो सबसे थगायसुला होननानै ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर आदम आरो हावानिफ्राय जों सोलोंनो मोनो बिसोरो गावसोरनि साननायफोरखौ गोसो होनायनि थाखाय इसोरनि गेदेर अननायनिफ्राय गावसोरखौ गोजान खालामनानै लानांगौ जानानै फैदों इसोरा बिसोरखौ सृष्टि खालामनानै गावनिनो दाजानाय बागान बे इडेन बागानावहाय बिसोरखौ दोनदोंमोन नाथाय इडेन बागानावहाय बिसोरो इसोरनि जे हुकुमफोरखौ मिथिखानानैब्लाबो बिसोरो खोनासङालासे गुबुननि फारसे खोमा होनायनि थाखाय सैताननि फारसे खोमा होनायनि थाखाय आरो गावसोरनि गोसोनि बाथ्राखौ खोनासंनायनि थाखाय इडेन बागानाव बिसोर थाबावनो मोनासै इसोरनि गोथार बस्तुनिफ्राय बिसोर गावसोरखौ गोजान खालामनानै लादों बेबायदिनो राजा साउलनि जिबनाव जों नायोब्ला नुनो मोनो जेब्ला राजा साउला इसोरनि बाथ्राया जेब्ला नाबिनि दुवारै बिनियाव फैदोंमोन बे खोनासङाखै आरो बे गावनि साननायखौ मावदों जायनि थाखाय इसोरा गावनि गोथार जिउखौहाय राजा साउलनिफ्राय बोखारदों आरो जेब्ला इसोरनि गोथार जिउआ बोखारजाबाय बियो सासे अभिषेक गैयै राजा जाबाय बियो जास्ट ओरैनो राजाल'सै पजिशनावहाय नाथाय बेयाव एनयन्टिं गैला एनयन्टिं गैयै अभिषेक गैयै राजा बेबायदि जाबाय दिनै बेबायदिनो गोबां गिर्जाफोरखौ जों खोनानो मोन्दों नुनो मोन्दों बेबायदि फोथायारिफोरखौ जों खोनानो मोन्दों आरो नुनो मोन्दों जायनि जिबनावहाय एनयन्टिंआ गैलियाहाय जे गिर्जाफ्राव एनयन्टिंआ गैला उनस्लटबाय बेकस्लाइड जाबाय इसोरजों खौसे गैला इसोरनि बाथ्रायाव गैला आरो बिनि थाखायनो गोथार जिउनि अरा बेयावहाय गैला बे नामावल' मोनसे गिर्जा न' बे नामावल' सासे ख्रिस्टियान जाबाय आरो इसोरनि आशीर्बादा बिनियावहाय गैला बा मेमन्दलियाव गैला बेबायदि जों इसोरनि बाथ्रायाव थाबायनो रोङैनि थाखाय गोबां समावहाय इसोरनि आशीर्बादा जों खोमानानै लादों ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर सोरगोनि आरफ'आ जेब्ला बिग्रायदोंमोन इसोरनियावहाय बिसोरबो इसोरनि बाथ्रायाव थायैनि थाखाय सोरगोआवहाय बिसोरो जायगा मोनासै आरो गासैबो इसोरजों बिसोरो होख्लाय हरजादों बिसोरो गासैबो हुरुन हरजादों गावसोरनि जे जायगा पजिशनखौ बिसोर मोनदोंमोन बे जायगाखौ बिसोरो मोनफिनासै बेनिखायनो बाइबेला बुंदों जायनियाव एसे दं बे एसेखौबो इसोरा बिनिफ्राय लांफिनगोन होननानै बुंदों जों जेब्ला इसोरनि बाथ्राया जेकारियानाव फैदोंमोन इसोरनि आरफनि दुवारै जों फरायनो मोनो लुकासनि 1:8-20 जों जेब्ला फरायगोन बेयाव नुलांनो मोनगोन इसोरा गावनि बाथ्राखौ आरफनि दुवारै बेयाव हरदोंमोन जेकारियानोहाय इसोरनि आरफआ बुंदोंमोन
जाकारियाखौ इसोरनि आत्माया बुंदोंमोन नोंहा नोंनि बिसि इलिजाबेथआ सासे गथ' सारिगोन नोङो बेखौ बिनि मुंखौ जन दोननांगोन इलिजा नाबि बायदि बियो सासे बोलोगोरा आरो गोख्रों मानसि जानानै फोरबोनि सिगां फैगोन नाथाय इसोरनि बाथ्राखौ जाकारिया मोनदोंब्लाबो आत्मानि दुवारै बे इसोरनि बाथ्रानि सायाव ध्यान होनो हायाखै बा बेबो फोथायनो हायाखै आरो इसोरनि बाथ्राखौ मोननानैबो बे आशीर्वादनि बाथ्राखौ मोननानैबो बे गावनि बाथ्राखौसो खोनासंदों गावनि साननायखौसो बियो बुंदों कि आङो बे बोराय बैसोआव आंनि बिसिया बुरि बैसोआव जों माबोरै बे समावहाय गथ' सारिगोन आरो गावनि बाथ्राखौ इसोरनि बाथ्रानिफ्राय गोजौसिन दोननायनि थाखाय सोरगोनि आत्माया बिनि खुगाखौहाय माथुनांगौ जाना फैदों बे दसे समनि थाखाय एबा माखासे दिननि थाखाय बियो बबा जानानै थानांदों मानोना बे गावनि साननायखौ बुङै इसोरनि आशीर्वादखौ खोमानो थांगासिनो दङमोन ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर गोबांथार समाव आरो गोबां मानसिफ्रा बेबायदिनो इसोरनि आशीर्वादखौ गावनि जिबननिफ्राय खोमानानै लायो गोबां समावहाय जोङो इसोरनि जे गोथां बाथ्राया जोंनि गासैबोनि थाखाय प्रमिसफोर होनाय दं मोजां जिबननि थाखाय उसिग्लायनाय गोथां जिबननि थाखायहाय इसोरनि जोबनो गैयै आशीर्वादा गावनि बाथ्रानि दुवारै जोंनाव फैनानै दंखायो नाथाय जों समनि गेजेराव न'खरनि थासारिफोरखौ नायनानै गावनि मोदोमनि थासारिफोरखौ नायनानै बा डक्टरनि रिपर्टफोरखौ नायनानै जोङो बेबायदि गावनि जिबनावहाय गावनि साननायखौ होननानै लायो इसोरनि बाथ्राखौ बुंनानै लानो नागारै जों गावनि साननायखौ बांसिन मान होनानै इसोरनि अननायनिफ्राय जों गोजान गावखौ खालामनानै लायो जोङो नेगेटिभ बाथ्राखौ बुंनानै लाबाय थायो जों गासैबो समावहाय डक्टरनि रिपर्टखौ नुयोब्ला जों बुङो आं हामनाय नंला आं जानाय नंला आङो थैसिगोन बेबायदिनो न'खरनि थासारिफोरखौ नुयोब्ला जोङो मानसिफ्रा होननानै लायोदि आंनि न'खरा बेबायदि अबस्था जाबाय बे न'खरा जानाय नंला बायग्लिलांबाय बेबायदि नेगेटिभ बाथ्राखौ बुंनानै लायो नाथाय इसोरनि आशीर्वादारि इसोरनि बाथ्रायाव दं जों इसोरनि बाथ्राखौ मोननानैब्लाबो बेखौ जों बुंनानै लाया जानाय जों गावनि साननायखौ बुंनानै लानानै गोबां समाव जोंनि न'खरफ्रा बेबायदिनो बायलाङो जोंनि गासैनो दावहायाव जों देरहानो हाया बोसोन बिजाबाव बेनिखायनो इसोरनि बाथ्राया बुंदों थैनाय आरो थांनाय मानसिनि खुगायावनो होननानै बुंदों नोंथाङा मोजां बाथ्राखौ रायलायोब्ला इसोरनि बाथ्राखौ बुंनानै लायोब्ला बे बाथ्रानिफ्रायनो नोङो गोथांखौ मोनगोन बे बाथ्रानिफ्रायनो नोङो सोखाजानायखौ मोनगोन बे बाथ्रानिफ्रायनो नोङो सुख'जानायखौ मोनगोन नाथाय नोंथांनि जिबनाव नों जेब्लायबो गावनि साननाय बा नेगेटिभिटिखौ बुंनानै लायोब्ला नोङो बेनि फिथाइखौनो नोङो नुनो मोनगोन गावनि जिबनाव ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जेब्ला सैताना जिसु ख्रिस्ट'खौ आनजाद लादोंमोन बेयावहायबो जिसु ख्रिस्ट'आ शास्त्रनि बाथ्राखौ बुंनानै फेजेनदों बेनिखायनो इसोरनि बाथ्राया जोंनावहाय उसिग्लायनायै थानांगौ जेब्लानो सैताना बिनियाव फैदों अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बुंदों मानसिया जानायजोंल' थांनानै थाया नाथाय इसोरनि फंफ्रामबो बाथ्राजोंसो होननानै बुंदों जेब्ला सैताना बेखौहाय बुरखायफैदोंमोन बा बेखौहाय आनजाद लाफैदोंमोन नों इसोरनि फिसाब्ला नोङो बे अन्थाइखौ रुटि खालामदो सिथाव खालामदो आरो जादो होननानै बुंदोंमोन बे समाव जिसु ख्रिस्ट'आ शास्त्रनि बाथ्राखौनो बुंदों आरो बेबायदिनो सैताना जेब्ला बुंदोंमोन नोङो इसोरनि फिसाब्ला बेनिफ्राय बाज्रुम बे समाव जिसु ख्रिस्ट'आ शास्त्रनि बाथ्राखौनो बुंदों गावनि फोरबो इसोरखौ आनजाद दाला होननानै बुंदों आरो बेबायदिनो सैताना जेब्ला आरोबाव थामथि आनजाद लादोंमोन नोङो आंखौ गुग्रुबनानै खुलुमब्ला आङो नोंनो गासै संसारनि एखथियार बोलो आरो समायनायखौ नोंनो होगोन बे समावबो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों नों गावनि फोरबो इसोरखौल' खुलुम आरो गासै शास्त्रनि दुवारै जिसु ख्रिस्ट'आ देरहानायखौ लादों बेबायदिनो जोंबो दिनै इसोरनि फिसाफोर जानायखाय इसोरनि बाथ्रायाव थायोब्ला जों गासै थासारियावहाय जों देरहानायखौ मोननो हागोन जेब्ला आनजादफ्रा फैयो जेब्ला समस्याफ्रा फैयो जोङो सैतानखौ बुंनांगोन जों समस्याखौ बुंनांगोन लिरनाय दङ होननानै आरो इसोरनि बाथ्राखौ जों मुंख'नो नांगोन जे ब्लेसिंसनि आशीर्वादनि बाथ्रा दं सोखाना जानायनि बाथ्रा दं देरहानायनि बाथ्रा दं बे बाथ्राखौ जोंनि जिबनाव जोंनि न'खराव जोंनि मण्डलिनि सायावहाय जों बुंनानै लानांगोन जोङो मिथिनो नांगोन ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जोङो सोर इसोरनियावहाय इसोरा जोंखौ माने सृष्टि खालामदों जोङो इसोरनियाव गावखौ सिनायनो नांगोन जोङो जिसु ख्रिस्ट'नि सोलोंसा बा फोथायग्रा बेल' नङा नाथाय जोंनो बाइबेला मिथिहोदों जोङो ख्रिस्ट'नि मोदोम होननानै बुंदों जों इसोरनि फिसाफोर जोंनियावहाय इसोरा थायो गावनि जिउनि दुवारैहाय इसोरा जोंजों लोगोसे दङ दा बेनिखायनो नोंथांजों इसोरा लोगोसे दंब्ला आंजों इसोरा लोगोसे दंब्ला जायहा जोंजों लोगोसे दं जायहा जोंनियाव दङ बाइबेला बुंदों बे संसारनिफ्राय देरसिन अब्ला संसारनिफ्राय देरसिना जोंनियाव दङब्ला जों सोरखौ खोनासंनो नांगोन जोङो बे इसोरनि बाथ्राखौ खोनासंनो नांगोन बे जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राखौ जोङो खोनासंनो नांगोन संसारनि बाथ्रायाव जोङो गावखौ दोनालासे इसोरनि बाथ्रायाव जों जेब्ला दोनगोन गासै थासारियाव जोङो देरहानायखौ गावनि जिबनाव नुनो मोनगोन गावनि गथ' गथायनि जिबनाव नुनो मोनगोन गावनि देहानि सायाव नुनो मोनगोन गावनि गासै एरियास अफ लाइफ
मोनफ्रोमबो बिसयावहाय जोङो देरहानायखौ मोननो हागोन ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर बेनिखायनो इसोरनि बाथ्राया जोंखौ जेखौ फोरोंबाय जों बे बाथ्रायाव थानि जों संसारनि बाथ्रायाव गोसो होआलासेनो इसोरनि बाथ्रायाव जों गोसो होनि बे बाथ्राखौ जोङो ध्यान खालामनि सान हर जों बे बाथ्रायाव थाबायनि आरो देरहानाया नोंथांनिया देरहानाया बे समाव आंनि जों बयनिबो जागोन ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर आं आसा खालामो बे बाथ्रा इसोरनि बाथ्राया नोंथांमोननि जिबनाव आशीर्बादखौ लाबोबाय होननानै इसोरा बाख्नाय जाथों प्रेज द लर्ड